हाय लोगोफोर आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों बराय हरबाय लोगोफोर आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे भिडिअ लानानै फैबावलायबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो नायनानै मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होदो आरो जायफोर गोदान साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर दिनै जोङो साथामजों लोगो मोनलायदों थारमाने जोङो 2010 निफ्रायनो दिनैसो आरोखि माने दा 2025 फैलायबाय बेसेबांबा बोसोरनि उनाव दासो लोगो मोनलायबाय मोनसे प्लाटुननिमोन आरोखि दा ओमफ्राय दा ओरैबायदि मोजां मोनबाय साथामजों लोगो मोनना माने गोसोआ एखेबारे खुसि आरोखि गोसो गोरबोजों माने गाव गावनि बुरिखौ जेसेबां गोसोखाङो बिनिफ्राय बांसिन गोसोखांबाय आरोखि मोजां मोनलायबाय आरोखि ओरैबायदिखा आरोखि फाग्ला 8 मास गाहाम ज' थानाया बैसां गंसे गंसे खाथि खाथि सिथाबलायनानै आरो ग्रोब बेसेबांबा गोबावनि उनाव स' नोंथांमोना नायनानै मोजां मोनदोंबा सिनायदोंबा कमेन्ट्सआव खोन्थाहरदो आरो जायफ्रा मोजां मोनदों लाइक खालामना होदो कमेन्ट्सआवबो खोन्थाहरदो आरो जों बबेनि नोंथांमोनाथ' सिनायखाबाय जानांगौ जों साथामबो माने पारफेक्टखा आरोखि आंनिया दरं डिस्ट्रिक्ट उदालगुरि जायो आंनिया रङिया नैबे जाहैबाय बङाइगाव रङिया नैबे जाहैबाय दरं मानि लोगो मोननानै माने बेसेबांबा माने बेस्ट फ्रेन्ड आरोखि जोंनि थांनो ओंखारबाय आरोखि ना थांनो थाखाय रेडि जाबाय ओमफ्राय बेनिखायनो जों दा एसे थांगोन लोगोफोर गारिया फैथ'वाखै जोंनिया दा थांगोन जोंना बिथाङा थांनो ओंखारबायानो बिस्रा माने थांग्रोसिगोन आरोखि ओमफ्राय जोंहा दा थांगोन आरोखि जोंना गारिया फैथ'वाखै दा गारियाथ' बेसेबांबा गोबावनिफ्राय आरोखि ना लोगो मोननाय दा बिथाङा थांसिगोन नालाय ओमफ्राय बिदिनो मालफोरखौ थिखोबाय नै आरो सासेया सफैबावबाय मेजरिटि आइबायसो मेजर लास्ट बिस नांगौ abi थांसिगोन आरोखि ay tebro kasih aku ini udah super gak nggak दोङो गारहरजोबा दैया गोदान लाबायखौ बेलेग इखौ नांलायनो बारायग्रा खमायग्राखौसो oh ini asalnya yang masih studio फर्मुला बेलेग जिखुनु बर्थ'नानो जायो आरो ना nafsu masih tuh ya बिदि इन्जेक्सनखौ गारहरजोबबाय ini betul lainnya nana biar बेबो लाइननियानो ओमफ्राय फर्मुलाया बेलेग आरो ना जिखुनु बर्थ'नानो जायो आरो ini apa जिखुनु बर्थ'न जायो boleh ini mana gue बेयो माबा पावार आराय हाजार 5,000 दखानाव सानबेसे जोरो नायनोसै केन्टिननि माल जोरगोन खोमा जोरलै जिल्लासे हानानै जायाखै मा 2018 बायदोंमोन बेनो मोजांखौ मोनफ्लांबाथाय मोजां 19 20 21 22 iya buजिया gitu र' मा लाखो एसे देखायदो नों आङो र' बेखौ जाबाय ने दा नों मोनसे खोन्थालांबाय बाजै नङा बाजै नायनो बे मोनसे साबा होनो बावगारबाय मेजर साबा माने सिन बावगारबाय दे नेक्स्ट ini bapak sebelum handwash borok lah saya kita mau jadi sih kesernya buat bapak aja mana body lotion ini Harpic pack lah nih itu face wash sound brush convex kakek dulu deh borok lah cream Pediasure, aku nih kesulitan nama. Oh, isi sih botolnya. Ya, oke. Jangan kartu lain hari ini. Kunci, sering Bapak sama pakai. Ini. Pakaian. Ini suas meneng. Tapi kan meneng. Sabun meneng, dia tahu sabun meneng. Ini sih. Aku beli kurang nih. Ya, ini. Mari gini ya, awal pakai protein tuh. Dia tinggal dia pakai. তার সময় শোনা কিন্তু আনছে হ্যাঁ রঙা হলে কাম না চলবো 10 পাম আর মানে নেই এগুলো বাবু নেই তাই না নাকি পারবা যাচ্ছে মামা দি করে লাভাই দিত kenapa?
मानसिफोर नै न'आव नै एसे माल लाफाबाय नै जाग्रा लोंग्रा फेमिलिनो नै दंगासिनो मानसिफोर